Johar goshe marang buru ma en khan berara ka ese samang kate ma toke nuage murukbag e jahai lupai juti jumpe e marang buru ando okhare ese en mai me eno dulire asoni tatuaji uku kurotre hindo marang buru jekai kentote buzia se mama hun lalang kun mama mana raikre buru krep खायदा बायदा खालामनानैबाबो नोंखौ लायथारगोन होनदों फुजा फाथाल होनानैबाबो मिथिबाय आमानो क'क्राझारखै बाङालिया बुजा दं नालाय बाङालि नङा दा सान्थालि सान्थालि औ सान्थालियाबो दङ जा बांसिन सिउतु जमकेता होनबाथाय मा ओंख्रि जाखो होननाय जायो मिथिनानै ला जेखौबो रोङाबाबो बेखौ सोलोंनानै ला रायजोफोर सिउतु जमकेता होनबा मिथिबाय मा ओंख्रि जाखो होननाय जायो